लाख लाख आइजोफोरनि थाखाय बे समाव सरकारनि मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारनि गुबुन गुबुन सुबिदाफोरनि अनगायैबो बे खेबाव बेसेन नाङाजासे आइजोफोरनो मोननो थांगासिनो फ्री स्मार्टफन। थारैनो नंगौ, बे समनिफ्रायनो आइजोफोरा इन्टारनेट आरो स्मार्टफननि बाहायनायनि थाखाय जिंगा सिनांगौ गैला। बे खेबाव आइजोफोरनो मोनसे गोदान माव बिथांखिनि गेजेरजों सरकारा होसिगोन स्मार्टफन। लाख लाख आइजोफोरनो बे खेबाव सरकारा होगोन बेसेन नाङाजासे स्मार्टफन, लोगोसेनो मोनगोन 3 बोसोरनि बेसेन नाङै फ्री रिचार्ज। गोथार राखि बन्धननि सानाव आइजोफोरनो होनाय जागोन बे स्मार्टफनखौ। गासै 40 लाख आइजोफोरनो बे खेबाव सरकारा होनो थांगासिनो बेसेन नाङाजासे स्मार्टफन आरो फ्री रिचार्ज। चिरन्जीवी माव बिथांखिनि गेजेरजों बे सुबिदाखौ मोननो थांगासिनो आइजोफोरा। नाथाय सोर माबायदि बे सुबिदाखौ मोननो हागोन? गिबियावनो बे आइजोआ रायजोनि थागिबि जाथारनांगोन। नैथियाव आइजोआ आधार कार्ड थाथारनांगोन। जाय आइजोआ आधार कार्ड गैया बिनो स्मार्टफननि सुबिदाखौ मोननाय नङा। ब्रैथियाव गोरिब थाखोनि आइजोफोरनोल' बे स्मार्टफनखौ होनाय जागोन। आरो बाथियाव बे आइजोनि नखरनि बोसोरारि आयआ 2 लाखनि गाहायाव जानांगोन। आइजोफोरखौ सरकारनि गुबुन गुबुन सुबिदा माव बिथांखिजों फोनांजाबनानै लाखिनो हानायनि थाखाय सरकारनिफ्राय बे गोदान सुबिदाखौ होनाय जादों। आरो बे सुबिदाखौ होदों राजस्थान सोरखारा। राजस्थाननि गासै 40 लाख आइजोफोरनो बे सुबिदाखौ होनाय जागोन। राजस्थाननि गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ अफिसियेलि फोसावना होबाय। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'ल'जि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'ल'जि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।